खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 25 डिसेम्बर गोथार बर'दिन सान सानसेरि खौरांखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। नोंथाङा चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खौरांखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनो दाबाव। दानिया खौरांखौ खोनासंलांदो। चिराङाव हाग्रा बिफाननि गोख्रों सेबनाय होसो होसो हमनो मोन्दों दंफां थुख्राजों आबुं जानाय गंनै गारि। रुनिकाटा हाग्रा संरैखाथि बिबानगिरि हाग्रा बिफाननि जर'खा कामान्ड' ग्रीन हर्न आरो एनसिआइबिनि जथाय अपारेशन खालामनायाव 5 लाख रांनिबो गोबां दंफां थुख्राखौ हमनो हादों। अपारेशन खालामनायनि सायाव हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला मोनानि 3 रिंगायाव थाइखाजरानिफ्राय सोमखोर बसुमतारी मुंनि दंफां फालांगिरिया गंनै गारियाव दंफांनि थुख्रा ल'ड खालामनायखौ खौरां मोन्दोंमोन। बे लेखायै संदाननानै होसोबोनानै गंसे गारिखौ मिलाव दंफां थुख्रा बोख्लायबाय थानाय समाव हमनो मोन्दों आरो गुबुन मोनसे गारिखौ होसो होसो राखालदुबियाव राजेगालिनि मिलाव हमनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। गोथार बर'दिननि सानावनो आसाम सोरखारनिफ्राय स्रोदै हरनाय मोनसे लाइजामा खौरां बिजोंनि आखायाव नांदों। धोरोम सोलायनायनि जाथायफोर आरो मा रोखोमै धोरोम सोलायनाय जादों बेखौ मिथिनो थाखाय आसाम पुलिसनि स्पेशल ब्रान्च हेडक्वार्टार्सनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि एसपिफोरनो लाइजाम हरदों। लाइजामनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लानि एसपिफोरखौ रिपर्ट जमा होनो बिथोन हरनाय बायदिब्ला सेथियाव दङ थांनाय 1 बोसोराव गंबेसे गोदान चार्ज बानायनाय जादों आरो गुबुन डाटाफोर जेरै चार्ज लुनायनि हानि एलटमेन्टनि डिटेल्स आरो चार्ज लुनायाव मैखोम आखाय थानाय सुबुंनि डिटेल्स। नैथियाव दङ थांनाय 6 बोसोराव जानाय धोरोम सोलायनायनि जाथायफोर। थामथियाव दङ मोनसे जिल्लायाव गंबेसे चार्ज दं बेनि रिपर्ट। ब्रैथियाव दङ मा जातिखौ बबे जायगायाव आरो मा रोखोमै धोरोम सोलायहोदों। बाथियाव दङ धोरोम सोलायहोनायाव मैखोम खामानि मावनाय सुबुंनि सिनायथि आरो अख्रायै धोरोम सोलायहोनाय नङाबा माबाफोर अफार होनानै धोरोम सोलायहोनायनि थाखाय पुलिस केसफोर दं नामा बेनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि एसपिफोरखौ बिथोन होदों आरो बेफोर रिपर्टखौ 22 डिसेम्बर 2022 नि सिगांनो जमा होनो थाखायबो लाइजामाव मख'नाय दं। भानुति ब्रान्च स्टेट बेंक अफ इन्डिया एसबिआइआव गेदेर लुथिनाय जाथाय। इन्जुर जावनानै बेंकनि स्ट्रं रुमनिफ्राय 1 कौटि रांनि सना खावदों सिखावा। इउपि कानपुराव थानाय एसबिआइ भानुति ब्रान्चआव जादों बे गेदेर सिखाव खावनाय जाथाया। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिल्डिंनि साखाथियाव थानाय लांदां हानिफ्राय 10 फिट गोलाव गुदुं जावनानै बेंकनि सिङाव हाबनानै बेंकनि स्ट्रं रुमाव थानाय 1 कौटि रांनि सनाखौ खावनानै लांदों। सिखावफोरा गिबियाव सिसिटिभिखौ गाज्रि खालामनायजों लोगोसे एलार्मखौबो बन्द' खालामनानै लाग्रोदों। बे गेदेर खावनाय जाथायाव बेंकनिनो स्टाफनिनो आखाय थानायनि सन्देह खालामदों मानोना सिखावफोरा गासैबो मिथियोमोन बिल्डिंखौ माबोरै लुनाय जादों, बबेयाव सनाखौ दोननाय जादों बेफोर गासैनिबो सोमोन्दै सिखावा मिथिखायोमोन। बेनिखायनो बेंकनि सोरबा स्टाफानो एक्सपार्ट क्रिमिनेलफोरजों लोगो नांनानै बे हाबाखौ मावदों होननानै सन्देह खालामदों होननानै फोरमायथिदों पुलिसा। सिखावनि माखासे खौरांबो मोन्दों थाबैनो एरेस्ट खालामनो हागोनखौ आसा खालामो होननानैबो फोरमायथिदों कानपुर पुलिसा। क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालियाव फिन सोमजिदों देहा फाहामसालिनि सांग्रांथि गैयै खामानि। केन्सार बेरामाव गोग्लैनाय गीता रानी ब्रह्मनो होदों गोजाम सेलाइन अदेबानि एक्सपायार जानाय सेलाइन। गोजाम सेलाइन होनायनि उनावनो बेरामिनि देहायाव सानाय सोमजिनायनि अजद होदों नखरनिफोरा। बेराफारसेथिं सेलाइना गोजाम होनानै डक्टर आरो नार्सनो खोन्थासेयावबो जेबो जाया होननानै फिननाय होदोंमोन होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा। बे जाथायखौ लानानै गीता रानी ब्रह्मनि नखरनिया अजद होनायनि उनावनो गोख्रों राहा लादों बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम अरुप कुमार देआ। समसिमा बारग'लांनाय सेलाइनखौ होनायनि थाखाय नार्स इनचार्ज दुलु ब्रह्मखौ 6 दाननि थाखाय सासपेन्ड खालामदों इएम अरुप कुमार देआ। गोरोन्थि खामानि मावोबा साजाबो मोनगोन बे खोथाखौ जाहाथे गुबुन मावख'गिरिफ्राबो मिथियो बेनि थाखायनो दुलु ब्रह्मखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि बेरामिफ्रा गोबां मिजिं लानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय फैयो। बेनिखायनो सोरखारि मावख'गिरिफ्रा खामानियाव सांग्रांथि गैयै दिन्थियोबा साजा मोनगोन जेबो रेहाय होनाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि डक्टरफोरा सोरखारि साख्रि मावनो गोसो दंबा गोसो होनानै खामानिखौ मावथों। माखासे डक्टरफोरा सोरखारि खामानिखौ एंगारनानै सोरखारि नङै देहा फाहामसालियाव खामानि मावहैयो। बिथांमोना सोरखारि देहा फाहामसालियाव बेरामिफोरखौ फाहामथाय होआ आरो बेबायदि 2-3 डक्टरफोरनि लिस्ट दं। बिथांमोनखौबो थाबैनो सासपेन्ड खालामनायखौ रायजोफ्रा नुनो मोनगोन होननानै बुंथियो इएम अरुप कुमार देआ। बेनि अनगायैबो समसिमा बारलांनाय मुलिखौ बेरामिफोरनो होनायनि सायाव इएम अरुप कुमार देआ बुंथिदों दि
NHM-निफ्राय मुलिफोरा जइन्ट डाइरेक्टर अफिसाव फैयो। बेनि उनाव गुबुन गुबुन हस्पिटालाव मुलिखौ दैथायहरनाय जायो। नाथाय माब्लाबा समाव मुलिफोरा 6 दानसिमहालागै बाहायजाया। नाथाय बेफोर गोजाम मुलिखौ गारहरनायनि बिबाना इनचार्जनि। नाथाय देहा फाहामसालिनि सांग्रांथि गैयै खामानिया सिगांनिफ्रायनो जाबोदों। सिगांनि समफोराव बेनि हेंथा जेबो राहा लायैनि थाखायनो बेफोरखौ देहा फाहामसालिया गोरलैयैनो लाबोदों होननानै फोरमायथिदों अरब कुमार देआ। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ दानजानो हागौ आरो एसटि सार्टिफिकेट दानजायोबानो 2 दाननि गेजेरावनो एमपि बिबानाबो दानजागोन। बे खोथाखौ फोरमायथिदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। एमपि नबकुमार सरनियानि हारि सिनायथि फोरमान बिलाइनि सैथोथिनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटिखौ 2 दाननि गेजेरावनो नायबिजिरनो थाखाय बिथोन होनायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि नबकुमार सरनियानो एसटि सार्टिफिकेट होनायनि गुबै दायनिगिरियानो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि आदित्य काक्लारि आरो बे खामानियाव प्रमद बर' बिथांमोनहाबो आखाइ दं होननानै फोरमायथियो बिथाङा। मानोना ट्राइबेल रिजार्भ सिटआ दानजासिगोन, बेनिखायनो ट्राइबेलनि सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय सरनियाफोरनो एसटि होनो नांगौ होननानै प्रमद बर'आ उदाङैनो बुंथियो होननानै दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायथिदों। जुदि नबकुमार सरनियानो एसटि सार्टिफिकेट होआमोनबा बिथाङा एमपि दारायनोनो हानाय नङामोन। बिथांनि एमपि जानाया दुखुनांथाव, मानोना क'क्राझार एसटि लकसभा बियाबा ट्राइबेल बर' सुबुंफोरनि थाखायसो। बर' आरो ट्राइबेलफोरनि गांनाय उखैनायखौ पार्लियामेन्टआव बुंहैनो थाखायसो बे सिटखौ ट्राइबेलफोरनि थाखाय थिखानानै होदोंमोन। नाथाय एमपि नबकुमार सरनिया ट्राइबेल बर'फोरनि सिटनिफ्राय एमपि देरहाखांनायनि उनाव ट्राइबेल आरो बर'नि हेंथायैसो खोथा बुङो होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। आरो दा नबकुमार सरनियाया एमपि जानायनि उनाव बर' आरो ट्राइबेलफोरनि गांनाय उखैनायखौ पार्लियामेन्टआव बुंहैनो थाखाय रावबो गैला होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथांनि फोलेर आरो हाहुनि रेकर्ड लिगेसि डाटा बेफोरखौ नायनानै मोनदों। बिथांमोना हरुकच फोलेरनि जाय आसामाव अबिसि महरै गनायथि मोनखानाय। दा एमपि नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ दानजागोनखौ आसा खालामो आरो 2 दाननि गेजेरावनो एमपि बिबानखौबो दानजागोननि आसा खालामो होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसेनो एमपि बिबाना दानजानाय लोगो लोगोनो नबकुमार सरनियानि हेंथायै क्रिमिनेल केस होगोन। अब्ला एमपि थानाय समाव नबकुमार सरनियाया मा खाबु मोनदोंमोन, बेसेबां दान बान्था लादोंमोन, बेफोरखौ गासैखौबो भारत सरकारनो हरफिनजोबनो नांगोन आरो नबकुमार सरनियानि हेंथायै क्रिमिनेल केस होनानैनो बिथांखौ जोबथेसालियावबो दैथायहरगोन होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो क'क्राझार एसटि लकसभा सिटखौ बोखारसिगोन होननानै खोनानो मोन्दों होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिसिआव एमपिनि सिटखौ बांहोनोसो नांगौ, मोनसे क'क्राझाराव आरो गुबुन मोनसेखौ उदालगुरि जिल्लायाव। लोगोसे लखिमपुराव ट्राइबेलनि अनजिमाया गोबां, जायनि थाखाय लकसभा सिट समष्टिखौ बांहोनायखौ मदद होयो। नाथाय क'क्राझारनिफ्राय एसटि सिट समष्टिखौ बोखारनानै लखिमपुराव लांनायखौ मदद होआ होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबि खालामनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि सायाव नायबिजिरनो थाखाय सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस डिएसपि क'क्राझारनिफ्राय गसाइगावनि असि, क'क्राझारनि असि, सेरफांगुरिनि असि, कसुगावनि असि, दतमानि असि, बग्रिबारिनि असि, काजिगावनि असि आरो फकिराग्रामनि असिनो लाइजाम हरदों। मुंख्लं जानायफोरनि सायाव पुलिस थानायाव रेकर्ड थानाय बायदिब्ला गसाइगावआव 167 मुंख्लं जादों, क'क्राझाराव 235, सेरफांगुरियाव 175, कसुगावआव 82, दतमायाव 52, बग्रिबारियाव 107, काजिगावआव 42 आरो फकिराग्रामाव 7 मुंख्लं जादों। बिथांमोननि सायावनो नायबिजिरनो थाखाय खावलायहरदों असिफोरखौ आरो 28 डिसेम्बर 2022नि गेजेरावनो मुंख्लंफोरनि सायाव नायबिजिरनानै रिपर्ट जमा होनो थाखाय लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों। माखासे हादोरफोराव कभिड-19नि केसफोरा बांफिननायखौ नोजोर होनानै भारतसिम फैनाय माखासे हादोरफोरनि दावबायारिफोरनि थाखाय कभिड-19 टेस्ट खालामनायखौ गोनांथार खालामनानै होबाय। मिरु सावस्रि बिफाननि मन्थ्रि मनसुख मान्डविया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला चाइना, जापान, साउथ करिया, सिंगापुर आरो थाइलेन्ड बेफोर हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा कभिड-19 आर्टिफिसियेल टेस्ट खालामनाया गोनांथार आरो बेफोर हादरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा आर्टिफिसियेल टेस्टखौ सिगांनो एयार सुबिदा पर्टेलाव आपल'ड खालामनो नांगोन। चाइना, जापान, साउथ करिया, सिंगापुर आरो थाइलेन्डनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ आर्टिफिसियेल टेस्ट खालामनायखौ गोनांथार खालामथारनायनि अनगायैबो जायखिजाया गुबुन हादरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौबो कभिड-19 टेस्ट खालामनायखौ 2% खालामबाय।
रिपर्टनि बायदिब्ला COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै आसामनि जिल्लाफोरावबो COVID-19 भेक्सिननि द'जखौ बिनाय लेखायै आसामनि सावस्रि बिफानाबो 1,60,000 द'ज हरनो थाखाय मिरुखौ खावलायहरदों। रिपर्टनि बायदिबावबा आसामाव दा क'भेक्सिन द'ज आरो बुस्टार द'ज लोगो नांनानै 2,58,000 द'ज दंसै। 40 फुट हाखराव गंसे गारिया गोग्लैनायनि जाहोनाव 7 धोरोम सिबियारिनि जिउ खहा। बे जाथाया तामिलनाडुनि थेनी जिल्लायाव जादों। थेनी जिल्लानि सानमया सुंदरापुरम गामिनि साजि आयाप्पा धोरोमनि सिबियारिफोरा गंसे गारिजों न'फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो गारिया 40 फिट गोथौ हाखराव गोग्लैदों, जायजों 7 धोरोम सिबियारिनि जिउ खहा जादों आरो 2 सुबुङा जोखोम जादों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।